मैया डिब्रुगढ़आव आसाम अलिम्पिक एसोसिएशननि जे एजिएम जादोंमोन एनुवेल जेनेरेल मिटिं आरो बेयाव जों लोगोसे गोदान मावफुं आफादनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन। बावहाय आसामनि अलिम्पिकनि आफादगिरि हिसाबै आगुनि आसामनि गिबि मन्थ्रि आथिखालनि सेन्ट्रेलनि मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा सायख'जायो आरो गाहाय नेहाथारि हिसाबै लक्ष्य कौर बिथाङा सायख'जायो आरो जोंनि बिटिआर हालामनिफ्राय क'क्राझारनिफ्राय कबिरन्जन ब्रह्म बिथाङा लेङाइ आफादगिरि महरै बिथाङा देरहासार जानो हाबाय आरो तामुलपुरनि राजेश बर' बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि। बिनि उनाव जोङो सानै काउन्सिल एक्जिकिउटिभ काउन्सिल मेम्बार मोनदों। उदालगुरिनिफ्राय प्रनिल दैमारि आरो बाक्सानिफ्राय राजुराम बर'। गासै जों साब्रै बिटिआर हालामनिफ्राय आसाम अलिम्पिकआव जायगा मोनदों। जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै जोंनि बिटिआर हालामनिफ्रायबो जाहाथे गोबां आसाम अलिम्पिकआव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो बे नाजानाया जाफुंसार जादों। आङो बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशननि प्रेसिडेन्ट जानानै आङो बे समाव बयखौबो आङो साबायखर बावदों जायफ्रा जोंनि बे बिजाथिफोरनो भट होबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आसाम अलिम्पिकजों थाफानानै बिटिआर हालामाव जाहाथे आरोबाव स्पर्ट्सनि थाखाय बांसिनै खामानि मावनायनि खाबु मोनो एबा स्पर्ट्सखौ दावगाहोनो हायो बेखौ जों मिजिंथिबाय। फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना मोजां खामानि मावलांनो हाबावगोन होननानै जों मिजिंथियो। गासै 200सा बावहाय सोद्रोमाफोर दङ। मोनसे डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनिफ्राय सानै भट होनो मोनो जायहा क्रेडेन्सियेल दङ। बेबायदिनो बावहाय भट होनायनि मोनसे सिस्टेमजों बेयाव खालामनाय जादों। बावहाय जायफ्रा बाहागो लाहैदों बिथांमोना भट होजोबाखैब्लाबो नाथाय इलेक्सन जादों आरो बे इलेक्सनावनो बिथांमोना सायख'जादों।